Maafkan kangen depan. Iya. Di nalungin baba, macam ni, di nalungin lain tu suka ke. Ala ini. Setrali. Perindam pai. Belum masih minggu lain. Wow, star tinggi wow. Salah pada mana? Lambat dah. Anu berat masang mana? Hah? Anu berat masang mana? Masang mana? Angku masang mana leh? Mana leh? Angku masang mana? Mana? Nunggu tu kau nani beli kuadra lebih tayang. Lagu yang aku nggak kanan ni lagi demen, imbat orangnya kamu ni mau ni interesan karena madam nanti tu apa ni? Dah, selalu tamawan lain ni nukun lirna ni ni lain ni. Dah aku kayak lapang ke? Hah? Dah, mana selalu kita tamawan ni nukun lirna lain ni kau tu na. Soalnya ni kau tu na lagu ni mawan ni besar ni nulir ni karena selalu tamawan lain ni. Hah? Dah. Mahir kau sambal tu ini. Mana lagi? Selalu tahu mana kawan. Selalu tahu mana kawan kan mau ni ane ini baik. Mau aja ini baik. Bagus ya. Sekutu sabar. Bagus ya sini. Bagus sih nama. Dili mama hubin. Miangkan ini nama. Miangkan ini. Impedan ini. Om tu kelapa. Oma betul dah kung kada zani sih di ni mana ke khazana ke zai bai, engkau itu dah nok ini ke lirkang nane dugui nane, angin ke lirkang zub nane nok ke lirkang zub nane Max ke tukui nane yadun pi bai, ya ni Max, ah, nolir ne winter sana ini lain apa, tu yang mana sih maku, tu yang ni gesang das lah, Max, mandek mah. Ala ini kaman hone, soalnya apa? Miang akhir apa? Miang akhir? Solo tambah lain ini miang lain ini. Solo tambah lain miang lain ini dialog. No tolir kang nane torenya dana song nai ni ready hui bai. Nimpai ang ni kisa jaga sini. Gaikir daka sira sini. Be torenya jaga jakai. Kadra? Dia mau. Langsung nana ngana ika. Mamang suan deh impai. Hah? Harga itu dalu hui. Suabin. Impai ni kisa tabai meda mama yukasnya. Hah? Bedorje, isabai kungka, bedorje kungka, dini dino zanak lainnya. Impai zai जों ke dini dino bawa kungkri gakhanaयाव नागिरगासिनो जोंखौ मोननाय नङा. मानो मोना थरना? हो? माने थांनाय जायासै जोङो. थांगौमोन बे खिन्थु नै मैयासो केन्सेल जाना होदो थांनो गोनाङा. इनिफ्राय थांनाय जायासै. दा नोंसोर जोंखौ नागिरनानै मोननो नाङा, अखान्थि जानो नाङा मानसिनि भिराव गेजेराव नागिरनानै. दा अखायाबो डिस्टार्ब खालामदो ना माथोना? अखायाबो डिस्टार्ब खालामदो। अखा हागोन होननानै माने गोसोआनो खुला जायासै। दाबोथ' जों थांगौमोनानो। ओमफ्राय दा न'आवनो हो? माइ सानथाम? गाखोनाया खानसेल'सो? अ मोसौ सुंखाय खालिल'सो गाखोयो। ओमफ्राय दा न'आवनो अमा बेदरजों खुंखा जानोसै। ओमफ्राय जुमाय रोसि बाङाय लोंनानै थानोसै। हबे ओइयो जागोन ना जायाखै? रोसि जागोन जायाखै? मैया लोंनानै रोसियानो गैया सं।
मैया माने लोंदोंमोन खावसे माया नोंसोर आरो गोथावखौनो संनो रोङा बिदियालाय बोरै जानो माइब्रानि जुमाय गोदै सोरनाव फन खालामनासो बिहरनांसिगोन आं सोरनाव मोनगोनबा आरो सोरनावबा माइब्रानि फिसिनाय दंबाथाय कमेन्टआव लेंहरबानो जाबाय थांगोन आङो खाथि खालानिफ्रा ना माथारना माया बैसागोनि दिनाव मटा बि जायो नामा बा बैसागोनि दिनाव जाय लोंनानै मानबायनो हायो बिसोरसो नाम थायो नों मिथिबाय बैसागो जानायनि ओमफ्राय थरायनानै गाइखेर जानाय स्टाइलखौ नायनि मा हासाब्रा सिदजायो मिथिबाय रोंथ्रासं जानायखौ हासाब्रा दों ओंखामदो गाइखेर जानाय बायदि रखम जाबाय संलै नोंस्रा गाफ्राव बेदर मोदोमदों ना बेदर संनाया मोदोमै दै ना बेखायनोथ' गाफ्राव दङ मिथिगौ मोदोमबानो गाफ्राव गाया सिला बेदरनि मोदोमबानो गाफ्राव गायो लामनाङा ना मा लाबायलै आगारनो मा मालाय बेदर मोदोमनानै गाफ्रावदो मा खालामनो हाखो देखो बेदर एवनायनि मोदोमबानो उसु गुदुं बहा थागोन बहा मागोन जाखाया सिला बहा थागोन बहा मागोन जाबाय दं दा गागानना हो खान्थि मोनाखै आं खोनासंबाय दे जानोसै दे इनो आजनासो थाबाय थाखो बा गोखाया माबोरै हो जायाखै जानायनाय र' साखिनो मोनो ना मोना साखिनो मोनो ना मोना मोना किसका बाद ये साकिन नहीं मिलता है ने 그렇죠. 이거는 강드 디 뭐봐. 아니냐? 디 하이드. 하이드. 하나도 디. gila 이거 kita benar lu baik. 뭐야? 부자네 내가 그러는 너 타는 날래. 부자네 내가 그러는 너 타는 날래 매일 릉듬 나면 너 타는 녀네. Field na vậy. 뭐야 그? 뜨다 얘? Modapi, gak tuh pemudapi, Dini kaise मोनलोंबाय नों नङाबा मोनलोंखायामोन मैयाबो सेथाब जुबना लोंदो मिथिगोना असय्य माइब्रानि माथानि गोदै जायाखैनो बारा अरिजिनेल दैसो होखायाखै आरो ओमफ्राय मोजां मोनो इदिखौनो आंबा लोंखायालै फेखागोन इखिनि लोंबानो फेखागोन लोंनांला नै दैना लोंगोन माबा मेदामनि खोथा दैना लोंनांलायनो जखायखो Modal gelino ayo. Bisa kan tino modal gelino ba. Base biar leung. Sero apa goza maibran मोननाय ba. Belau थांनो मोना खिन्थु इयावनो लोंनानै उन्दुना थादो. लोगोफोर गांगा टपाया ओरैबादि जुमाय लोंबाय दिनि माने आं लोंनाङा होनदोंमोन आरो ओमफ्राय ना बिनानैनो खाब्रै लोंदो ओमफ्राय दा उन्दुना दं मा अबस्था जाना दं नायनि माबोरैलै गांगा टपा गांगा टपा रखम जाना दं biasa kan gila uti Halli orang ini ma orang giding deh neng kesel loंनो दै लोंनो माबा दै होनानै लोंनो होखाबाय दंमोन सं दानिले मोसानि मा bisa मोजां मोनदों नामा मा ये बोरैबा नामा खोथानाया मद बिरा जागोन नामा माबा होनदों नामा माथो जायांनाय रखम आजि मिनिखेरे हाथायाबो थाइसे गोमोलायदोख' नै थाइसे इदि लिभार डाउन जानायखौ माबा लिभारनि प्रब्लेम ओइलाय इबारसो होनना बुंनाय थाइसेया लिभारनि प्रब्लेम दासो हाथायखौ मोजाङैनो ओमफ्राय माबोरै अबस्थाया आलां
Omae आंनो सना लाबोदो ने बोरो लाबोदोंमोन दंमोन अब्बा दहाय सखथानो लाबोदोंना अबे उथि लाङो उथि हाला अबे आं बोरै मिथिगोन नोंनाव अबाव दं खर' दिसुबाय आं बावगारबाय नोंबा अबाव दोनफैदों दहाय आं मिथियाना प्लास्टिकल'सो दोनफैदों आं जिखि जाया नागिरनाय प्लास्टिक नागिरनाय उथि इयाव उथि हाले खर'खौ दिनैनिफ्राय लोंनो मोनला इदिबा दिनै खनसे उथि दे प्रेक्टिस दे नङाबा दिनैनिफ्राय मोनलोंला हो हाया हसा मिसा नोंखौ सोर लोंनो होनाय लोगोफोर नायलाय इखौनो मोजां मोनो आरोना हौवाफोरा बिराद मोजां मोनो नामा इदिखौ फेखायो खर' गिदिंखायो होननानै मिथिनाय दायो गोबाल' नोङो देख्लाखागोन आं नोंखौ आरो बिसिनायाव गोबाना दै सोबबागोन अबे एखायनोथ' बाक्सा जिल्लानि सना लाबो आदा उदालगुरिनि खेरा लाबो फुजिखौ दोनजानो दैयो माबा फुजाखौ दोनजानो दैयो ओरै होना समाया बोरै ओरै फुजाखौ अबे सनाया नागिर जां बे उथिया फुटबल गेलेनो थाङा सारिथा जाबाय गांगाथ' बाइस मा जाखोलाय अबस्था खाराब गांगाथ' पाया दसे उन्दुनो माबोरै अबस्था सना लाबोदों सना लाबोदों आंखौ बिराद मोजां मोनो आंखौ बिराद मोजां मोननाय लाबोदोंमोन मोजां मोनो आं नोंखौ मोजां मोनालै मा होनदों नोङो आं नोंखौ मोजां मोना मानो नोंखौ थगायनानै बेलेग वाद रायलायबाय थायो आं गैलालै Serli. Coba pihak iya, zaplah desi iya. Ya. Lonte. Lonte. Santai pun nongkrong. Pidenam tuh kan pelan dempai. Aduh kelan. Masa mun maro. Aku mau sih mau nanya yang. Soalnya apa deh? Nah. Oh bau dong soalnya. No, tuh kan dah. Plastik dulu nih sebelum deh. Mangga sama mana di sana? Jangan dia. Moजां मोनमारा? Biarin dasin. Gaबोन नायबानो जाबाय. ओमफ्राय नोङो मा थगायदो ना मादो सनायाव बेयाव दं खोथायाबो माबा. बाथौ दसेनोबा बोरैबा फेफ्लानाय रखमबो खिथिलायो. गाजासो. अबाव इ प्लास्टिकआव? Wow. Obain alam na. Pisla na. Mana itu? Ang paso lah dia paso. Garanti. Oh. Ini? Garanti ni paso ye. Sana ni ba na ya? Soalnya pak. Sudah selesai. Nungan lagi pun ada.
Orang lain. Kenapa belum? Abid. Gesau gaya. Obasta gaya. Harsingनो माबाखौ काब्रै लोंनानै माबा बखिबाय दं। खैजिमासो नायनो थांनो नागिरदोंमोन। खैजिमा? औ मैया नायखो। नायफै आरो। थांनि र' नै हाबला थांनि जों माबा सानफ्राव थांगोन दे हाबलां र'। दे। माबोरै मा हारसिं लोंदों नामा? हारसिं लोंदो खान्थानिखौनो। दै होआ मा होआ। माजों लोंनो? माबा अमा बेदर एसे लाबोदोंमोन। रायलायनो हानायखौ मा बखिबाय दं? रायलायनो। Hello. मा जाखोलै? Wah. Baik. Nono baik. Susu. Perindam pai. Belum lagi minggu lain. Wow, star diki wow. Star diki wow. Wow. Star diki wow. Hai jungka. Moजां besar. Masuk nanti ya. Jungka. Lana lu dia aku pasti kayak ikut nainan lana lu kan dengan. Pas cuman lazaran. Tinju somun gemen. Hah? Tinju somun gemen. Itu kau ngomong bah. Itu kau jawab tuar neng. Aku berinya aku nulis ya lah. Bagi jilan apa yo? Tiba thank you. Udah biasa.